जाग्राया लाखैलै अबे थांनो नागिरदों आङो सिलिगुरि अबे सिलिगुरि एखे सोनाबहा बाथौआव थांनो नागिरदों साला थगायदों बाथौ थांनो नागिरदों नै टमेट'रा दासो थायदों बेना गिदिर जाथों औ नै बेलाय टमेट' बुरु नै टमेट'रा आरो गोथांबो दंबावोमोन ना औ नै हेलौ लोगोफोर आं मैगं बारियावसो दं नै अलसो नायनो फैदों आङो अला जोंना बेसे गिदिर देरखोथाय नै एखौ भाजा जानो लांफैदों आङो नै बेबो देरबायानो नै एसे फिसासो देरो जोंथिं बांद्राय गिदिर नङा आरोना बेखौनो लानानै थांसै आङो नायनानै दा आङो बेखौ लांनोसै दे नै बेखौ फुनानै लांनोसै जानो थाखाय आरोना फुबाय आङो फुनानै लाबोबाय आङो नै अलखौ ओमफ्राय सामब्राम एसे खानानै लाबोबाय दुन्दियाया न'आवनो दङ दा दुन्दिया खानोसै आरोना बेनोसै लोगोफोर नाय मा बुस्थु बियो अल नाहरलाय आच्छा अल हादों आंहा लोगोफोर जे ओमफ्राय आंखौ भिडिअ खेबदों सैथिया आंखौ भिडिअ खेबनो लुगैदोंनो ओमफ्राय दा आङो दालि जहल मोनखांबाय अल भाजा एवनो नागिरगासिनो आरो बेखौनो बेखौथ' जाया बेखौ ओरैनो हासार बानायनांगौना बेखौ हासार बानायनांगौ बेखौ फुलाव होनांगौ आंहा बेखौ फोरानसै बिदि सामब्राम बिलाइखौ सुनोसै आंखौलाय मानो खेबखुरा सायोरा नै सामब्राम बिलाइ होनो नागिरदों आंहा हौवा मानसिफोराबो खामानि मावनांगौ ना औ खामानि मावनांगौब्रा ओरैनो जायो नामा सोरबा ओमफ्राय आङो अल बिलाइखौ बिराद मोजां हाबाय दे लोगोफोर बाल्थिङाव सोनानै दोनसै हासार बानायसै आङो हासार नैबे मा बुस्थु नैबे गला बबे गला बियो अल माबे थागोन बे अलखौलाय भाजा हागोन भाजा नै अल मोनथाम अल भाजा जोंहा अल जागोन दिनै अलानो माबायदि जायो नै मोनसे दखान मानसिफोर फैबा बेहाय जिरायो लोगोफोर नै बे बेन्च मानसिफोर जिरायो ओमफ्राय नै अरदाबखौ नुखाबाय दा जों अरदाबा नै देन्जार बेनो जोंना अरदाबा नै लोगोफोर नै बेनो डास्टबिन नोंसोरनाव बेबायदि डास्टबिन गैया नोंसोर बेखौ रोङो बे डास्टबिनखौ नै ओरै बालायो नै बेहाय गायो बेहाय गायनानै बे ओरै खेवो ओमफ्राय माबा माबि गारनांगौ बे ओमफ्राय जोख्लोबनोबा बेखौ ओरै बालायो ओरै बालाय जायो ओइ हौवा गोदान मा बालायदों नोंलाय नों मा उल्था बुङो नोंलाय नोङो मा अबस्था सानो
Này không ra cái này à? लाखैलै Obai thằng này cái đường. आङो सिलिगुरि Silbidi, obai silbidi. एखे सोनाबहा Bà thôi thằng này cái đường sao là thuộc cái đường? सोरबा थगायदों दाथ' थांनो नागिरदों Bơi đây Snella. Má? Kure? Ngon được. Đừng để. Này với mang gì? Mang gì bia? बयहाबो पावार थायोलै बिनायनि Này với mang gì? बयबो अनलाइन Dali sơ được chúng ta gửi về. Đừng lên mà sau đường. बामबुलु Dali đừng gửi. आवगोल Kalau tu le, kalau tu le apa ni kaya? Ra